3 জুন 12 তারিখ শনিবার প্রেস মিডিয়া মাফাই মুখে आंखे एकजन उत्तर तैसामा एडिसी विलेजनि एडिसी सरकार त्रिपुरा मथाबै समाजाम चेयरमैन मियानि 11 तारिख जून 2021 आपार दलदा पाराव IPFT नि केहा प्रेस मीट कौफी के खेमनी काउनो फेराव माहिए मासाखाइनि आइनि सामयाग्राव चिनी उत्तर तैसामा एडिसी विलेजनि आपार दलदा नि पारास मेम्बर सिलेक्टेड मेम्बर तंगो बिनि मुखे विनोद कुमारिया मिया जेब्रां प्रेस मीट त्रिपुरा मथानि 13 परिवार त्रिपुरा मथानो जायाये बेराये IPFT जॉइन खेहा हिये जे प्रेस मीट खेमो आबकाव जे 13 परिवार त्रिपुरा मथानि हिये ब्रां काव सामो एडिसी बुद निस्कावफो ब्रां त्रिपुरा मथाया एडिसी बुद नि परेफो त्रिपुरा मथाया नि आंजराफो ब्रां त्रिपुरा मथानि दलिया ब्रांके ओरिजिनल CPM नि दल IPFT नि दल से आबो सुदु त्रिपुरा मथा पार्टी नो दुर्बल खेनमा खाबाय रेनमा जत चिं सापुतारनो खाबाय रेनमा हिये ब्रा एकटा पॉलिटिक्स बाइके तेनाये आबनो जॉइनिंग खेलिम काउसे आबो सम्पूर्ण मिथ्या आबो कोनो सत्यया आबो बृंदावतीरियाम बं गत CPM नि चेयरमैन यो मनमोहन रियाम आबो बृंदावती नि फायं ओरिजिनल CPM नेता गांफुर तो बुद नियागुफुर तो मियानजराफोर तो आमाया जत जे YouTube नायतोने राव रावासर नायतोनाय जत ताकुंफुर मासाफायो आबो प्रेस मीट खेमो कोनो सत्य घटनाया चिनि त्रिपुरा मथानि दलिया मासाफायो आबो प्रेस मीट खेमो कोनो सत्य घटनाया चिनि त्रिपुरा मथानि दलिया आबले IPFT राव ब्रां कौफी जोनो मथारनो बिब्रांत खेमा निये षड़यंत्र के ब्रां प्रेस मीट खेनसे जतनो बको माकसेयो त्रेथाको मासाखै बियो त्रिपुरा मथा पार्टी देशन बांद्राव जातिनि बांद्राव राजानि जे चुंबकमा मिनि मौनो मो कौनो जों तां तंगो तांसा फायो थैयान पतांनाय जों केहा भारतनि गणतंत्र आईन अनुसारेव जेकुनु पार्टी त्रे केहा पार्टीओ हा के थामयो CPM नि IPFT नि दल बा मथावबो थांबायो IPFT बो थांबायो BJP बो थांबायो आरो इनफो मथा दल कोनो दिन कॉफी साया कोनो दिन जाति हायांथ आबनो नाइया जो तिनि पर्यंत उत्तर तैसामा एडिसी विलेज जो महाकाम सेजामायाखौ रायफराय सामायाखौ बनि सिङाव विगत CPM सावनि पेंडिंग काम चिंथियो कयेकटा दङ तावा बर्तमानो खा काहाम बायदि कनपुस्ते तोर ब्रां खुशी के कोनो बाधा विघ्न करे के त्रिपुरा मथा IPFT BJP kahang ke samung talai tu. Aboka ward number 4
जों मथा कोनो दिनो बीजेपी नो होनायस्लैया आईपीएफटी नो होनायस्लैया जोंने जाति हानमा जाति थानमा आके जो तकाव आके थाहा के तलेमा आवनो से जोंने नायो किंतु वार्ड नंबर 2 अपार दोस दाओ आरोपो केहा तेरासिन काम पेंडिंग टमाटो विगत सीपीएम साउनी आबो काम न सुंलाइके नाइलेके सिलाइहा ए जीआरएस रसाहा काम महा पेंडिंग तो मेंडेस लेसा एके 671 मेंडेस ये साओ के आबोले आं एकजन चेयरमैन हिसाबो जीआरएस न सुहा ए आबोले ब्रेके मा पेंडिंग पिथा गे आबोरो काम ओहा आबो से जां पंचायत निबा एडीसी विलेज नि मियाद पाइथाम बाया आबो काम न पेंडिंग के फेमा था के एक्सेल आबो कोनो आपन दसदा पाराब्रु न मथा दल न सीपीएम दल न आईपीएफटी दल जत पाराब्रु न आमचाइ साहा ना जत उखा काम बाइके पा रिंथुं लाये आबो काम न नाइलायदि तानायदि केहा बो जाहाते मथा फोनतो आईपीएफटी फोनतो बीजेपी फोनतो सीपीएम फोनतो पा ओ खुशी के तांसिले काये पा आबो काम तांसिले पे नाय जोमो बा थावा खेनो नाइलाय पाइदि आबो काम बा मसा अंदराव ओं तोहा आबरो एक्चुअल आउट फुटबॉल फाइमो के आरो काम से तार से ता याको मुते से आरो पारा कमिटी रो थांनायनि आबरो नायबा आबो जे जागाव 671 मिनिट तेरासिनि काम फाइ दङ बागदानि मुंखे आसार चंद्ररिया बिन जागाव थांनायनि आरो काम से मुते से ता याको आबो दिनसियो चेयरमैन बृंदावती नि भयो मन के ऑलरेडी 240 मिनिट जों काम ता पाइमो त्रे बाकी से तानाय बिए सालायथियो बोबा पाराबाना नाइबा काम से ताया खोले ब्रेके 240 मिनिट काम पाइपि थां आवनो को गुइनमा सालायो तावले थानाय सीपीएम साउदिके सांग के मातांगिया सांग के सोये माचाया पा जोले काम माचाया मानुया बाला के से मेनाय आबो माया बाला के से मातानाय बनों 240 मिनिट काम ता हिमले तो माने माया आबो कोनो त्रिपुरा माथा तरफ हइते पारा हइतेयो बोनमा साओ बो कौ सामोबा ना जत यूट्यूब बा व्हाट्सएप नाइ तो नेरा ना विचार के नाइ दी बो मिनिट 671 मिनिट तो तांगामानि 240 मिनिट ताइ मदे हामफि ना 671 मिनिट तो जत माचया मानुया बाला के तांगे जे तांगमनि नाजो माइ मदे आबदे काहामफि ना जत ता कुमकुबुसो जाति जत ब्रो ना से विचार के नाइस्ति आबो बिनि उत्तर के बनौहा गाव फेरामु जत न खाचा आइन खाचा मरियो मरन आइनि गाव फेरामु बायरिहा रंका